हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडियोआव बरायबाय। लोगोफोर दायो आङो बे समावहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्पोर्टेन्ट भिडियो लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो जे सरकारि फायखाना बा टयलेटनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन आरो अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय दाख्लै मास मोनसेसोनि सिगांहाय थिग बेबादिनो सरकारि फायखानाखौ नोंथांमोना मोननोसै होननानै बेबादिनो गामिफ्रावहाय भेरिफाइ जादोंमोन आरो नोंथांमोनावहाय एसे एनै फैसाबो लांदोंमोन। दायो लोगोफोर सरकारि फायखानानि जे नोंथांमोनाव फार्स्ट इनस्टलमेन्ट फैसा हाबोना बे फार्स्ट इनस्टलमेन्ट सरकारि फायखानाखौ लुनो थाखाय फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाया दायो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय हाबथारसिगोन दे लोगोफोर बा हाबनो थांगासिनो दङ। जायफ्रानाखि दाख्लै मास मोनसेनि सिगां भेरिफाइ खालामबाय दायो नोंथांमोननि जे सरकारि फायखानानि फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसा मोननांगौ बिनि थाखाय लिस्ट ओंखारबाय। दा नोंथांमोननि नामाबो लिस्टआव दंना गैया बेखौ माबोरै चेक खालामो दिनैनि बे भिडियोआवहाय आं लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबादिनो बर' रावजों लेटेस्ट भिडियो लाना फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। दायो लोगोफोर नोंथांमोननि जे सरकारि फायखानानि जे फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना जे मोननो थांगासिनो दङ। दा नोंथांमोननि नेमा बा नामा लिस्टआव दंना गैया नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोल बा क्रोम ब्राउजाराव नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनांगोन स्वच्छ भारत मिशन। बेबायदिनो नोंथांमोना स्वच्छ भारत मिशन गुगोलाव टाइप खालामदो। आंनिया टाइप खालामखानाय दं नालाय आङो जास्ट बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामनानैहाय बेयाव बेबायदि वेबसाइट बा पेज गेवगोन बेखौ नोंथांमोना जास्ट एसे स्क्रल डाउन खालामदो। बेनिफ्राय नैबेवहाय बेबायदि अपसन दङ स्वच्छ भारत मिशननि मोनसे अफिशियेल वेबसाइट जास्ट नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बिनिफ्राय बेबायदि गेवगोन पेजआ बेबायदि पेज गेवोबा नोंथांमोना नैबेवहाय मोनथाम लाइननि सिन नुदों बेवहाय बे मोनथाम लाइननि सिनावहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामोबा नैबेवहाय लास्टआवहाय नै डाशबर्ड होननाय दङ बे डाशबर्डआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। आङो बेवहाय क्लिक खालामबाय। बिनिफ्राय बेवहाय बेबायदि गेवगोन पेजआ बिनिफ्राय नैबे लेफ्ट साइडजोंहाय नैबेवहाय नायदो नोंथांमोना नैबेवहाय भिलेज प्रग्रेस रिपर्ट होननाय दङ बे भिलेज प्रग्रेस रिपर्टआव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। आङो बेवहाय क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामोबा नोंथांमोना बेवहाय बेबायदि अपसन ओंखारगोन जास्ट नैबेवहाय गोजौआवहाय नैबेवहाय नै सेलेक्ट स्टेट नोंथांनि जे स्टेटखौ बा जोंनि आसामखौ बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन। जास्ट जोङो बे बक्सआवहाय नैबेवहाय जास्ट जोङो क्लिक खालामनानै नायबानो ओंखारगोन। आं बेयाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय जोंनि आसामखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ सेलेक्ट डिस्ट्रिक्ट होननाय जोङो बेवहाय क्लिक खालामबावनानै जों नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव दङ बिनि गाहायाव सेलेक्ट ब्लक बेखौबो जास्ट बे बक्सआवहाय क्लिक खालामदो। बिनिफ्राय नोंथांनि जे ब्लकआ बबे ब्लक बा नोंथांनि गामिया बबे ब्लकनि आन्दाराव गोलैयो बे ब्लकखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांनि ब्लकखौहाय। बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ सेलेक्ट पन्चायत होननाय बे सेलेक्ट पन्चायतआवबो नोंथांमोना बे बक्सआव क्लिक खालामदो। बिनिफ्राय बे जाहैबाय नोंथांमोननि बिसिडिसि नोंथांमोननि गामिया बा नोंथांमोननि बिसिडिसिआ बबेया जास्ट बेखौहाय नोंथांमोना बेवहाय नागिरनानै सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ जाहैबाय सेलेक्ट भिलेज होननाय नोंथांमोना बे गाहायनि बक्सआव बिदिनो क्लिक खालामबावदो। बिनिफ्राय नोंथांनि गामिया बबे बा नोंथांनि गामिया बेवहाय श' जागोन जास्ट नोंथांनि गामिखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नैबेयावहाय साबमिट होनाय दङ बे जास्ट साबमिटआव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। दायो लोगोफोर आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि गेवगोन पेजआ नोंथांमोना जास्ट बेखौहाय स्क्रल डाउन खालामनानै गाहायावहाय नोंथांमोना बेबायदि अपसनफोर नुदों बा अपसन नुदों नोंथांमोना नैबेवहाय जाहैबाय नै फेज 1 बेवहाय थारमाने फेज 1आवहाय फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय दायो बेसेबां जन मानसिफ्रा मोननो थांगासिनो दङनो 149 जन मानसिफ्रा गोदान जायफ्रानाखि एप्लाइ खालामनानै भेरिफाइ जाबाय बिथांमोना 149 जन बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्टखौ सरकारि फायखानाखौ लुनो थाखाय बे फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। बिनिफ्राय नेक्स्टआवहाय नैबेवहाय दङ जाहैबाय ISSL होननाय ओमफ्राय फेज 2 होनाय दङना 170 होननाय बे फेज 2 170 आव नोंथांमोना जास्ट क्लिक खालामबानो जाबाय। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय।
बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो लोगोफोर दायो जे नोंथांमोननि गासैनिबो जायफ्रानाखि अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बे गामिनि बा नोंथांमोननि गामिनि गासिबो बेनिफिसियारिफोर बा जायफ्रानाखि बे सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बा भेरिफाइ खालामखांखाबाय दा नोंथांमोननि नामा बा नेमा नैबेवहाय श' जाबाय दै बा ओंखारफैबाय नोंथांमोना जायफ्रानाखि बेवहाय नाम दङ नोंथांमोननि नामाबो बेवहाय दङब्ला नोंथांमोना दायो सरकारि फायखानाखौ मोननो थांगासिनो दङ बा फार्स्ट इनस्टलमेन्टनि थाखाय नोंथांमोननि राङा नोंथांमोना सरकारनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबनो थांगासिनो दङ दायो लोगोफोर बे फेज 2 आवहाय बे थांनाय फार्स्ट इनस्टलमेन्टखौ जायफ्रानाखि सिगांहाय मोनखांबाय बिथांमोननिबो नाम दङ दै बेवहाय थारमाने गोदान गोजाम नोंथांमोना दायो मोननो थांगासिनो दङ जायफ्रानाखि गोदानै एप्लाइ खालामनाय फार्स्ट इनस्टलमेन्टखौ दासिमबो मोनाखै नोंथांमोना बेवहाय नामखौ चेक खालामबानो जाबाय नोंथांमोना मोननो हासिगोन बेनिफ्राय जायफ्रानाखि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ सिगां मोनखांबाय दायो सेकेन्ड इनस्टलमेन्ट नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नालाय नोंथांमोननि नेमाबो बा नामाबो बेवहायनो श' जाबाय दै दायो जायफ्रानाखि गोदान आरो सिगां मोनखांनाय फेज 2 बा सेकेन्ड इनस्टलमेन्टनि थाखाय फैसा मोननो गोनां फार्स्टजों सेकेन्डजों दायो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोना बेवहाय नामखौहाय बेबायदिनो स्क्रल डाउन खालामनानै चेक खालामबानो जाबाय गोबांथार जे नाम बेवहाय दङ मोननो थांगासिनो दङ थिग बेबादिनो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि नोंथांनि नेमा बा नामा नैबे फेज 2 आवहाय बेवहाय नोंथांनि नामा दङ जुदि दङब्ला नोंथाङाबो 100% बा थाबैनो नोंथांमोना जे सरकारि फायखानाखौ लुनो थाखाय सरकारनिफ्राय फार्स्ट इनस्टलमेन्टनि थाखाय जे 9000 बे 9000 राङा नोंथांमोननि एकाउन्टाव डाइरेक्ट हाबनो थांगासिनो दङ लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोननि नामा बेवहाय दङबा नोंथांमोना 100% बा थाबैनो नोंथांमोना बे 9000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ बिनिफ्राय नैबे जाहैबाय नैबेवहाय नै फेज 1 प्लास फेज 2 बेनिफ्राय नैबे गाहायाव जाहैबाय 319 आरो बेनिफ्राय बाव होनाय दङ इनक्लुडिं सेल्फ फान्डेड थारमाने लोगोफोर जायफ्रानाखि थांनायावहाय बा थांनाय दाख्लिनि समावहाय जायफ्रानाखि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ अलरेडि मोनखांबाय दायो बिथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टखौसो मोननो थांगासिनो दङ नालाय दायो लोगोफोर बेवहाय नोंथांमोना जायफ्रानाखि मोनखांबाय आरो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना दायो सेकेन्ड इनस्टलमेन्टखौबो मोननो थांगासिनो नालाय बेनिफ्राय जायफ्रानाखि गोदानफोर बा फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनगोन दायो फार्स्ट इनस्टलमेन्टजों सेकेन्ड इनस्टलमेन्टजों दायो बे गामियावहाय टटेल बेसेबां मोननो थांगासिनो दङनो बेवहाय होनाय दंखायो 319 जन मानसिफ्रा बा बेनिफिसियारिफ्रा दायो सरकारि फायखाना लुनो थाखाय नोंथांमोननि एकाउन्टाव राङा थाबैनो हाबसिगोन बेनिखायनो नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैलिया जास्ट नोंथांमोना नैबे फेज 2 आवहाय 170 नुदोंना बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोननि नेमा दंना गैया जुदि नोंथांमोननि नेमा बा नामा दङ नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैलिया थाबैनो नोंथांमोना मोननो हासिगोन बेनिफ्राय नैबे 319 नुदों नोंथांमोना फेज 1 प्लास फेज 2 होनाय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबा नुनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेखौ जास्ट नोंथांमोना मबाइलावहाय नायनो हाया बेवहाय नोंथांमोना जुदि कम्पिउटार बा लेपटप दङब्ला नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय अब्लासो बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय जाहैबाय जायफ्रानाखि सिगांहाय फार्स्ट इनस्टलमेन्ट मोनखांबाय नोंथांमोननि लिस्ट बा नामबो दं बेवहाय बेनिफ्राय जायफ्रानाखि गोदानै दायो फार्स्ट इनस्टलमेन्ट मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि नामबो आरो बेनिफ्राय सिगांहाय जायफ्रानाखि फार्स्ट इनस्टलमेन्टखौबो मोननो हायाखै दायो नोंथांमोननि नामाबो बेवहाय दङ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोनाबो बेबायदिनो चेक खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना माबाफोर डाउट जादोंबा कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आङो नेक्स्ट भिडिअआव नङाबा नोंथांमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाइ होनो नाजागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हागौमानि नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दायो बे समावहाय माने भिडिअ आं होयोब्लाबो आङो दागौमानि माने भिउसआ एसे खम डाउन जादों दै लोगोफोर नोंथांमोना हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जेन' भिउस फैयोब्लासो माने भिडिअ लाबोनो थाखाय एसे मटिभेट जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ हागौमानि शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर आरो जायफोरनाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोनाबो मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन